माथो लरफैफैसो बस नों थांनो नां थांनो बेबायदि गथ'थ' बेनद्राय जानानै आमाव जानाय ड्राग्सजों सोबजानाय अन्थाव बाथाव माबोरै बुथारनोब्रा सामब्राम जानानै मोनामनायसो जागोन नोंनो हख्लायहैदो माथो सावरायलायबाय थादों बिसोरलाय बस दिनै मा बारमोनलाय समबाराव नोंनासो मोजां जायोलै बस नोंनो थांदो आं बादों एसे देब्रा नों थांदो नोंना मानसि हख्लायनाया सेन्सुरि जाहां जाबाय साथामसोल'सो बुथारनांसिगौ आं भिडिअ खेबनोसै थां हख्लाय दे होमबालाय बस आंनो थांसै देदोब्रा थांदो थाब थांदो थाब सोंख्रानानै फैदो बस गैलालै साला बुरबक बेखायनो सानसेयाव दाउदै गुफुरखौ दस्रा जानो होयो आङो बे दिन राइट जाग्रा गथ'जोंनो बिदि बुजा हरबाय हय दानग्रा बहानि हिर'लै नोंहा देन राइट जाग्रा साला आमाव मोखोनागुरि नाम थेखान नोंलाय हा गोसो जायोब्ला नोंखौ दांख्लाब सेस खालामनो हायो आङो मा डायलग होबाय दं नोंलाय डायलग होलायबाय थानो ना खामानिखौ एसे थाब बानायनो नोंसोर सानैखौ दिनै सोरगोआव फाथायहरगोन आं इसोराबो बासायनो हानाय नङा आंबोथ' बेखौनो सानदों खामानिखौ एसे थाब मावनांगोन ओइ र मा र' गिदों रुवाजों खेला नङा गिदों जय बिश्वकर्मानि ओइ हगाले बाबु हगाले रुवाया मालायसो नों आंखौ दानालै दानला अरलाय बाबु आबु सुलिखामोन आंसो रुवाया आं हरा रायजाथारगोनलै सैथ' आंखौ दांगोन आं हरा दानालाय दानग्रा लारुवा साला सुवा रुवा नांगौ नोंनो रुवा नांगौ नोंनो मा खालामनाय जाखोलै सेंग्रा मानो गारहरखो नों रुवाखो मालायनिसो होनना बुंदों रुवाया आबु सुलिखामोन आंसो लाय रुवाया लायफिन आं लाया आंबो बुलायला मा बुलाया आं बुलायलानो मा बुलाया रुवाया लायफिन आं लाया लायमारा लायमारथारा लाया आं धरना धरना होनाय जागोन धरना रुवाया लायफिन रुवाया लायफिन रुवा मोनाबा जों बुलायलाया ओइ धरना रुवाया लायफिन फैसा लाखानायखाय आं नोंजों बुलायलायनोसै सफारि लाखादोंना नोंखौ मार्डार खालामनो होननानै दानग्रा फैलाय शक्तिमान ओइ वा हिउ वट मा जाखोलै ओइ बुरबक वार्म आप ओइ नै लिपिका एक्ट्रिस फैदों थगायाखैब्रा बैलाय संगिनाबो दङ नाहरलाय थगायनो जायगा मोनाखै बेयाव नों आंखौ सोबाबाय नों आंखौ सोबादोना ओरैनो सोबादोना सोबाथारदोंलाय सोबाथारदं Ey,
आइदि हगारलाय ओइ आं बुलाब्रा नोंखौ एबारनिफ्राय हगारनो हगारदोब्रा ओइ हगारलाय हगार आइदि आइदा मा जाखो बियो नों खालामफिननो हागोन बे आखाइखौ दा खालामफिननो हागोन नोंना आखाइखौ आंनिखौ आइदै नोंखौ मा जाखो बियो आं माजों खिबुसो मावदों माजों ओंखाम जाबावदों आङो नायगोन ओइ अन्थाइजों थाबजा नङा दै अन्थाइजों खेला नङा ओइ खारदो खार आइदै